जै बर' हारिनि रन्जन दैमारि लं लाइफ जानांगौमोन रन्जन दैमारि जिन्दाबाद जानांगौमोन मोनजादोंबा मोनजादों सिरि दलरै जा नाथाय बैफोर मिजिंफ्रा बैफोर साननायफ्रा जुदि फेलें जायोब्ला जों पाब्लिकफ्रा रागा जोंखाङो आरो नोंथाङा बिटिसि खौहाय गावनि न'खर देरनायनि थाखाय सामलायदोंना ना बर' माहारिनि जौगानायनि थाखाय सामलायदों जेब्ला मासिखौ मोनगोयो अब्ला बावगारनानै थाङो नाथाय जों पाब्लिकआ मा लुबैदों जों पाब्लिकआ मा हास्थायो बेखौ जोंहा बुंनो हानाय जों पाब्लिकहा राइट्स दं खुलुमबाय बयनिसिमबो गिबिसिनथाराव आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं बावहरग्रोबाय आसा खालामनो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे जोंनि समाजाव नांगौ जानाय बाथ्राफोरखौ जि बाथ्राखौ बुंनांगौ बे बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननि हेफाजाबनि गेजेरजोंनो नोंथांमोननि थुलुंगा होनायनि गेजेरजोंनो जेन आं बुंनो हायो दानिया बाथ्राया जाहैबाय आं माखासे जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारिनिसिम फंनैसो बाथ्रा आं सोंगोन नाथाय बिनि सिगां आं माखासे बाथ्राफोर बुंनो हास्थायो दा बे बुंनो हास्थायनाय बाथ्राफोरा जाबाय जोंनि मानसिफ्रा बिपिएफ इउपिपिएल बिपिएफ इउपिपिएल बेखौ लागारबो लानानै फैयो दिनै आंनियाव ना बिथिं इउपिपिएल लिरनाय दं ना बिथिं आंनाव बिपिएफ लिरनाय दं जुदि बिपिएफ नि मानसिया जुदि गोरोन्थि मावोब्ला आं बिपिएफ खौ बुंगोन इउपिपिएल नि मानसिया जुदि गोरोन्थि बुङोब्ला आं इउपिपिएल निखौ आं बुंगोन मानोना आं सासे जेनेरेल व्यक्ति ना बिपिएफ ना इउपिपिएल आं मोननैखौबो आङो पार्सनेलि आङो सापर्ट खालामो नाथाय जि समाव आं भट होनांगौ बै समाव थुगोन दानिया जायफ्रा व्यक्तिफ्रा ओरैबायदि बाथ्रा बुङो नों सासे इउपिपिएल नि दालाल नों सासे बिपिएफ नि दालाल होनना बुङो थांना नायथां फेसबुकआव ना सोरखौबा बिपिएफ ना सोरखौबा इउपिपिएल आं जेनेरेल दा जोंनि गेजेराव बेबायदि व्यक्तिफोर जाय व्यक्तिफ्रा दिनै पार्टिनिफ्राय थाइसे थाइनै फैसा मोनजायोब्ला साननायानो टटेलि मा जायो नेगेटिभ जायो आरो गावनि असे नुसुंसेनि मानसिया जुदि गावनि पार्टिनि एगेन्स्टब्ला बियो बेखौबो नायनो बागोन बिनि सिथ्लायावबो गाहैनाय नङा ओरैबायदि व्यक्तिफोर दङ जायफ्रा पलिटिक्सखौहाय मा खालामो आंगो खालामनानै लायो नाथाय आं बुङो पलिटिक्सआ सासे व्यक्तिनि थाखाय अरायथा नङा दिनै बिपिएफ आव दङबा गाबोन इउपिपिएल आव बारगोन दिनै इउपिपिएल दङबा गाबोन बिपिएफ आव बारगोन आरो सोरबा बेयावबो थानो हायाब्ला सोरबा बिजेपि आवबो थांगोन सोलाय सोल' आरो बियो बे पलिटिक्सआ बे राजखान्थिया सोरनिबा जिउखौबो नस्थ' खालामनो हागौ सोरनिबा जिउखौ मा खालामनो हागौ मोजांबो खालामनो हागौ बेयाव ओरैबायदि पावार दं नाथाय जों पाब्लिकआ मा लुबैदों जों पाब्लिकआ मा हास्थायो बेखौ जोंहा बुंनो हानाय जों पाब्लिकहा राइट्स दं जोंनि मोननांगौखौ जों डिमान्ड खालामनो हानाय जोंहा मोन्थाय दं मानोना जोंसो जायफोरा लिडार बे लिडारफोरखौ सासे सासे लिडार खालामनानै दैथायहरदों दिनै आं हारसिंनि भटआबो भेलुएबल भट बेसेन गोनां भट सोरबा सासेनि भटआबो बेसेन गोनां भट रावनिबो भटआ बेखार नङा जों मानो भट होयो जोंनि समाजनि मोजां खामानिनि थाखाय जोंनि हारिनि राङारि डेभेलपमेन्टनि थाखाय सोरनिबा फरायनाया मोजां जाथों इडुकेसनेलि जोंनि बर'फ्रा डेभेलप जाथों बे मोनसे आसाजों मोनसे पार्टिखौ चुज खालामनानैसो भट होयो नाथाय बैफोर मिजिंफ्रा बैफोर साननायफ्रा जुदि फेलें जायोब्ला जों पाब्लिकफ्रा रागा जोंखाङो आरो बुंनो बाध्य जायो मानोना
इलेक्शन फैनायनि सिगां बिसायख'थिया जानायनि सिगां जोंनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजानो गिदिर गिदिर प्रतिश्रुति होयो, गिदिर गिदिर आसा होयो, मिजिं होयो। नाथाय बै आसा आरो मिजिंखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा जेब्ला मासिखौ मोनगोयो अब्ला बावगारनानै थाङो। बै समाव आं बुंदोंमोन मोनसे समावहाय जे जेब्ला जोंनि बिटिआर एकर्डआ जादोंमोन अब्ला बै समाव रन्जन दैमारि लं लेफ्ट जानांगौमोन, रन्जन दैमारि जिन्दाबाद जानांगौमोन। नाथाय क्रेडिटखौ लाबाय गुबुना। बै समाव जाबाय प्रमद बर' जिन्दाबाद जाहैबाय। नाथाय होनांगौमोन सोरनो? रन्जन दैमारिनो। नाथाय बे क्रेडिटखौबो गुबुना सिख'ना लांबाय। जायहा सैथो लिडार, जायहा सैथो दैदेनगिरि, जायहा गावनि हारिनि थाखाय सानो, बेबायदि लिडारखौ दिनै जोंनि मानसिफ्रा नाकस खालामो, नाङा होननानै एरख'ना दोनो, फाव फान्दायनानै मा खालामना दोनो? आन्दोआव सिखोमानानै दोनो। नाथाय आं बुङो बे नोंसोरनि संसाराव लानाय जितु सन्मानफोर, संसाराव लानाय पावारफोर, बे पावारा साननैसोनि थाखायल'। साननैसोल' सोलिगोन, बिनि उनाव सोलिनाय नङा। सोरबाया मोनदों 5 बोसोर, सोरबाया मोनदों 10 बोसोर। बेफोर पावारफोरखौ बाहायनो थाखाय, नाथाय चिर जिबननि थाखाय नङा। बेनिखाय पलिटिक्सखौ आंगो साननानै सासे मानसिखौ बिनि रावाव बिजिरनो हाया, बिजिरनो हाया। आरो जायफ्रा सेलादार बेलादार फिसा फेनला 2 लाख 3 लाख 5 लाख 6 लाखनि थिखा मावनो मोनो पार्टियाव थानानै, बिसोरो बा नोंसोरखौ आं बुंदों बांद्राय पार्टिखौहाय गोसोआव सोनानै दाला। मोनजादोंबा मोनजादों, सिरि दलरहै जा, सिरि दलरहै जा, बेयावनो लाब दङ। मानोना नोङो गाबोन बै पार्टिजों नों थांनांगौबो जानो हागौ। आरो बै मोनसे पार्टिया फैयोब्ला बे पार्टिजोंनो नोङो थाफिननो हागोन। बेवहाय मोनजादोंब्ला आराम सिरिहै जा। आरो बेजों लोगोसे आं बेखौ बुंगोन जे इलेक्शननि समाव खस्थ' खालामनायफोर, खस्थ' खालामनाय, प्राइमारि दानाय, बेयाव सोरबा आफादगिरि नेहाथारि जानाय, लाइमोन गांखंनिफ्राय, जेनेरेलनिफ्राय गोबां बेक्तिफोर दङ। नाथाय बिसोरखौ दिनै रावबो हिसाब खालामफिनाखै। आमुकनिया सोरमोन, आमुक प्राइमारिनिया सोरमोन, थुमुक प्राइमारिनिया सोरमोन होननानै इलेक्शन समाव हरदि हर पार्टि मोननैजोंनो सौग्रावलायबाय, नांलायलायबाय, बुलायलायबाय। बिनि गेजेराव सोर मा मोनदों दायो? रावबो जेबो मोनाखै। हाजार खस्थ' खालामबाबो मोनाखै। नाथाय जायफ्रा न'खरजों सोमोन्दो गोनां, पार्टिनि दैदेनगिरिफोरजों सोमोन्दो गोनां, बिसोरनि न'खरफोरखौ नाय बेसेबां जोंब्लावदों। नाथाय जायफोरा इलेक्शन टाइमाव खस्थ' खालामदों बिसोरनियाव नया गरसेबो गैया, नया गरसेबो गैया। दानिया आंनि हाग्रामा सारनियाव माखासे सोंलुफोरा बेनो। गिबिसिनथारै सारा बेखौ बुंग्रो जे नोंथाङा बिटिसि एकर्ड खालामबाय बर'नि सान्थिनि थाखाय, मोजाङानो, थिगानो दै। दा बिनि गेजेराव खनसे जेनबाय, जेननायनि उनाव देरहानो थाखाय नोंथाङा जों बर' माहारिनो मोनसे आसा मिजिं होदोंमोन। आरो नोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदोंमोन जे जुदि आं पावाराव फैयोब्ला आं रन्जन दैमारिखौ आं बख'नो हायो। बिनि खामानिया बेसेबां आगबारिखो, बेसेबां आगबारिखो? रन्जन दैमारिया गगोन ना गवा? माब्ला गगोन? आरो रन्जन दैमारिनि बेलनि थाखाय खामानि मावनायाव बिटिसि सरकारा रां गथायदोंना गथायाखै? रां होदोंना होआखै? मदद होदोंना होआखै? आरो बिनि बेलायाव मानो फंसेबो खोथा बुंदोंना बुङाखै? बेफोरनो आंनि नोंनियाव सोंथिया। आरो नोंथाङा बिटिसिखौहाय गावनि न'खर देरनायनि थाखाय सामलायदोंना, ना बर' माहारिनि जौगानायनि थाखाय
सामलायदों नोंथाङाथ' दाखालि इलेक्शननि सिगां सोरनोबा गारि होदों सोरनोबा बलेर'नो सोरनोबा स्करपिय'नो बेबायदि होदों दा बबे गामियाव होखो सोरबायदि न'खरनो होखो थाखा फैसा गोनांखानो होखो ना गैजा रोङिफोरनो होखो हागोन ना बेफोरनि फिननाय होनो आरो लोगोसेनो हा होनायनि खोथा फैगासिनो दङ नोंथाङा दिनै थांनाय बारावहाय जुबिन्दानि मुङाव नों हा होबाय नाथाय जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव दिनै खै बिगा हा दखल खालामनानै दोनदों बिनि मुङाव बेसेबां गिदिर पार्क बनायखो बुंनो थाङोब्ला मोनफ्रोम जिल्लायाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गिदिर गिदिर पार्क लुनांगौ पार्क बनायनांगौ जुदि गुबुन हारिनि मानसिनि थाखाय जुदि बानायनो हायोब्ला गावनि हारिनि थाखाय मानो हाया हानांगोन दा नोंथाङा बेखौ मावनो हागोन ना हाया अब्लासो जों बर' माहारिया नोंथांनि मावनायाव खुसि जागोन नोंथांनि मावनायाव जों रंजागोन हामबायसै जय बर' हारिनि